आंखौ हादला बादला संख्रि सारनानै हो अब्लाबो आं फासया आंनि खुगानि रावनिफ्राय आं मालाबाबो गोजान जाया सारेन्डार होननाय जिनिसा आंनाव गैया আর আমার আশীর্বাদ আছে তেওঁৰ আমার আশীর্বাদ আছে গতিকে খুব সহজে এইবাৰ কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিটো ইউপিপিএল দলে জয়ী হ'ব हेलौ एभरिवान आसा खालामो नोंथांमोना इसोरनि उनाव मोजाङै दङ आरो लोगोसे आंबो इसोरनि उनाव मोजाङै दङ स' लोगोफोर दिनै आङो नोंथांमोननो सिगाङाव होनाय भिडिअ स्क्रिप्टनि सोमोन्दैसो आं नोंथांमोननो दिनै भिडिअखौ लानानै फैनाय जादों मानो होनोब्ला जोंहा खान्दाया बिपिएफ हान्जायाव जयनिं जाहैनाय समाव मा बुंदों आरो मा बुङाखै आरो बेजों लोगोसे फकिरा समष्टिनि जोंहा सासे मानब गेदेर मेलेमजिबि मानसिया मा बुंदों सरि खिन्थु बिनि मुंखौ मोननाय जायाखै आं थेवब्लाबो बिथांनि भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय स' लोगोफोर आङो दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै नोंथांमोना नायलांनो हासिगोन दिनैनि भिडिअखौ जेब्लासिम बर'ना जों जिरायनानै थाया आं दिनै बिपिएफआव जयेन जाबाय बिपिएफखौ दिनै गोहोगोरा खालामनो थाखाय आंजों लोगोसे गोबां एक्स एनडिपि दङ आरो फैबावगोन आरो आंखौ जेबायदि दुमब्रा होदों आरो सेकेन्ड टाइम दाहो आंहाबो आखिनि आगदानि मानसि दं उन सिगां आंजोंबो खारफाग्रा मानसि दं दा बेनिखायनो आंबो बुङो आं दिनै थिफुदला रावखौ बुङा आं आंनि मोन्थाय बा जाथिनि मोन्थायनि थाखायल'सो आं बुंदों खारन आङो गुलि हरनानै थैजासेनि जाथि सिबिनायनि मोनसे समायखिराजों फैनाय हिसाबै आं सोरबा 2 बोसोर 3 बोसोरनि ट्राम्पजों सालायनानै फैबाय थानाय सोरबा दैदेनगिरिनि दम आं गियाबो फासयाबो आंखौ हादला बादला संख्रि सारनानै हो अब्लाबो आं फासया आंनि खुगानि रावनिफ्राय आं मालाबाबो गोजान जाया नुबाय नङा होमबा लोगोफोर जोंहा खान्दाया मा बुंदों बिथाङा बिपिएफ हान्जायाव जयनिं जाहैबाय एक्स एनडिपिनिफ्राय इउनाइटेड फरामनिफ्राय थारमाने बिथाङा आफादनि थाखाय मोजां खामानि मावलांनो होननानै एनडिपि आफादनिफ्राय थारमाने बिथाङा दिनै बिपिएफ हान्जायाव जयनिं जाहैबाय स' लोगोफोर नुलांगोन बिथाङा माबायदि राजनितिकआव थानानै बा बिपिएफ दलजों लोगो जानानै माबायदि आफादनि बा हारिनि सोमोन्दै खामानि मावलाङो माबायदि मोजां खामानि मावलाङो बिनि सोमोन्दै जों उननि फारसे नुलांबाय थागोन खिन्थु बेजों लोगोसे आं बेखौसो सानो बिथाङा जिथु बबेबा मोनसे राजनितिकनि जानानै आफादनि थाखाय बा हारिनि थाखाय मोजां खामानि मावलांनो सानदोंबा बे रोजा रोजा साबायखर नाथाय उननि समावसो मा जालाङो बिथाङाबो बेखौ जों दा बुंस'नो हाया उनाव जिथु बिथाङाबो बेफोरबायदि दिनै गोग्गा खोथा बुंनानै उननि फारसे जिथु गुरै जाहैफिनोब्ला बिथांखौबो रोजा रोजा सुबुंफ्रा सोंखार एवनाय जागोन बिथाङा आरो फंनैसो खोथा बुंबावदों बे बिथांनि बुंनाय रावखौबो आरो नोंथांमोना खोनासंनानै लाबावनो हागोन खौसेथिनि लामायाव जों फैबाय जों बेलटिजों एनडिपिजों बै समनिफ्राय दावहा होबोबाय थादोंमोन गावलायबोदोंमोन होसोबोदोंमोन बुथारलायदोंमोन नाथाय दिनै एनडिपिजों बेलटिजों दिनै मानो जयनिं प्रग्राम जालायबाय थाखो मानि थाखाय जों जयेन जाखो बबे पइन्टखौ लानानै मा नुहुरनानै आं दिनै बिपिएफ जाखो बिपिएफआथ' एक्स बेलटिनि थार पार्टि आं मानो फैखो आं मानो उन्दै जानानै फैखो जाथिनि मोनथानि थाखाय आं दिनै एनडिपिबाबो एक्स एनडिपिबाबो एक्स बेलटिबिआव आं फैनो गोनां जादों जाहाथे बर' हारिया गोमोनो गेरेमसा हारियै जों थांनानै थानो हायो नैबे बिटिसिआव बेनि थाखाय आङो बे सिमांखौ नुनानै आंनि जेसेबांनाखि लोगो एक्स एनडिपिफोर दं आं बिथांमोनखौबो लानानै आङो मुजुबुद खामानि मावनो आवगायगासिनो दङ आरो मावलांगोनबो आं मालाबाबो बे थांखिनिफ्राय मालाबाबो नोंथाङा बिपिएफ हान्जायाव बा बिपिएफ दलाव एक्स एनडिपिनिफ्राय इउनाइटेड फरामनिफ्राय दिनै बिपिएफ हान्जायाव मानि थाखाय जयनिं जाहैखो बेखौ जों जेबो मिथिया बेखौ नोंथाङासो मिथिगौ नोंथाङा गोसोआव लाबानो जाबाय खिन्थु हारिनि थाखाय नोंथाङा मोजां खामानि मावलांनो होननानै ओंखारदोंब्ला दिनै बिपिएफ हान्जाजों थानानै नोंथाङा हारिनि थाखाय अरायसम मोजां हाबाखौ मावलांनांगोन आरो नोंथाङा जिबायदि खोथा बुंदों दैमारि सारखौ जेलनिफ्राय दिरुननाय आरो बेजों लोगोसे माखासे केडारफोर थाफानाय बिथांमोनखौ जेलनिफ्राय उदां खालामनो थाखाय दिनै नोंथाङा बिपिएफ हान्जायाव थानानै सोमावसारलांनो थाखाय बा बिथांमोननि थाखाय नोंथाङा नांनो थाखाय दिनै बिपिएफ हान्जायाव जयनिं जानानै गासिबो खामानिखौ मावलांगोन होनना बुंना लादों बेफोर रावा उनाव जिथु लंखेव मोनहैनानै राबन जायोब्ला नोंथाङाबो रोजा रोजा बर' फिसाफोरनि साव मोनगोन बेखौ गोसोआव लाखा खान्दा नोंथाङाबो गोसोआव लाखा दिनै नोंथाङा गुबुन दलखौ बुंबाय थानानैल' जाया नोंथांनि फारसेबो साननानै नायखा उननि फारसे मा जालांगोन नोंथांखौ खिजानि गिदिर लेभेलनि मानसिफ्रा माबायदि उल्था फिदिंगोन बेखौ नोंथाङाबो गोसोआव ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बारा गोलाव खालामनो सानाखै नोंथांमोना आरो नेक्स्ट जोंहा फकिरा समष्टियाव मा बुंदों माखासे सुबुंफ्रा दिनै इउपिपिएल हान्जायावबो लोब सुबुङानो जयनिं जागासिनो दं बिथांमोननि भिडिअखौबो नोंथांमोना एसे नायनानै लाबानो जाबाय কিছুমান অসুবিধা আছে কিন্তু বিৰোধী দলৰ ফালৰ পৰাই আমাৰ বহুত হাজাৰ মানুহবিলাকে ইউপিপিএল দলত যোগদান কৰিব আগত যিহেতু ফকিৰা গ্ৰামত আমাৰ সাংগঠনিক ভাৱে আমাৰ ভাল নাছিল বা এই যোৱা যি নিৰ্বাচনবিলাকত আমি ফকিৰা গ্ৰামত ৰাইজৰ ইমান সঁহাৰি পোৱা নাছিলোঁ কিন্তু বিটিআৰ চৰকাৰ প্ৰমোদ বড়োৰ নেতৃত্বত গঠন হোৱাৰ পিছত ফকিৰা গ্ৰামৰ ৰূপ
ৰেখা সলনি হ'ল ফকিৰাগ্ৰামৰ ৰাইজে ইউ পি পি এল দলক আঁকোৱালি লৈছে আৰু সেইটো আমি আপোনালোকক অহা 26 তাৰিখত আমি এইটো আপোনালোকক দেখুৱাই দিম এন ডি এৰ সদস্য আৰু এন ডি এ আমাক কোকৰাঝাৰটো দিব আৰু কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিত সেইকাৰণে আমি প্ৰস্তুতি আমি চলাইছোঁ আমাৰ সাংগঠনিক দিশটো আমি মজবুত কৰিছোঁ সন্মানীয় আমাৰ অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই ইতিমধ্যে কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিত আমাৰ ইয়াত আমাক সহায় কৰিবলৈ আমাক মন্ত্ৰীসকলক মাজে মাজে পঠাই আছে বিজেপিৰ MLA সকলক পঠাই আছে তেওঁলোকে যাতে সাংগঠনিক দিশত যাতে আমাক সহায় সহযোগিতা কৰে তাৰ কাৰণে তেওঁ পঠাই আছে তেওঁৰ আমাৰ আশীৰ্বাদ আছে তেওঁৰ আমাৰ আশীৰ্বাদ আছে গতিকে খুব সহজে এইবাৰ কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিটো ইউ পি পি এল দলে জয়ী হ'ব बाद दोन नोंथांमोननि इउ पि पि एलआव जयनिं जाबाय थानाय आरो बि पि एफ दलाव जयनिं जाबाय थानायफोरखौ नोंथांमोना पाब्लिकफोरखौ जों रायजो राजाखौ फाग्ला फाग्लिसो खालामगासिनो दङ सानसे थोलो नोंसोरो जयनिं प्रग्रामाव मानसि लायै लायै सोरखौबा साहा लोंहोनाय सोरखौबा 10-20 थाखा होनाय बेफोरजोंनो नोंसोरो रायजो राजाफोरखौ फाग्ला खालामगासिनो दङ बेखायनो जोंहा नोंसोरनि बेफोरबायदि गिदिर गिदिर लेक्सारखौ खोनासंबाय थानो जेबो दरखार गैया जोंहा जेबो उन्नति जाया बेखायनो लोगोफोर आं बेखौसो खावलायो जे नोंथांमोना फैबाय थानाय इलेक्सनाव आं सिगांनिफ्रायनो खावलायदों आरो दिनैबो खावलायगोन गाव गावबागाव मेलेमजों सानै हयै भटखौ होबानो जाबाय सोरनिबा गोदै रावाव गोजावनानै जानला मानला भटखौ होनो नाङा बेखायनो आं नोंसोरखौ बे बारावबो बारे बारे खावलायबाय थायो जाहाथे नोंसोरो गाव गावनि मेलेमजों गोथौ मेलेमजों साननानै गाव गावबा भटखौ होबानो जाबाय बिनि गेजेराव आं बेखौबो गासै रायजो राजाखौ खावलायहरो जे खान्दाया जोंहा जिबायदि खोथा होनानै दिनै बि पि एफ हान्जायाव जयनिं जाहैबाय बेफोर बाथ्राखौ साफ्रोमबो बर' फिसाफ्रा गोसोआव लाबानो जाबाय आरो गोसोआव लाखि रावबो बावगारनाङा बिथाङाबो दिनै बि पि एफ हान्जायाव जयनिं जानानै हारिनि थाखाय मोजां खामानि मावलांगोन होननानै बा गावसिनि एक्स NDB नि मानसिफोरखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो नाजानो थाखाय बि पि एफ हान्जायाव जयनिं जाहैदों नाथाय उननि फारसे बिथाङा मा जाहैयो बेखौसो जोङो साननो गोनां दिनै खिजानि बिथाङा थाखा फैसानि लालसाखौ नुनानै बा थाखा फैसाखौ नुहुरनानैबो बिथाङा दिनै खिजानि 5 लाख मोनदों खोमा 10 लाख मोनदों खोमा बिनि खेत्रयैबो बिथाङा जयनिंखौ जाहैनो हागौ बे आंनि साननायसै दै जाहाथे नङाबो जानो हानाय बिनि थाखाय आं नोंथांमोननाव बा सोरबा बिथां खान्दा सारनावबो आङो खर' गंग्लायै निमाहा बिहरनाय थाखायो जे गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना आंखौ अननानै निमाहा होबानो जाबाय थ' लोगोफोर दिनै भिडिअखौ आं बारा गोलाव खालामनो साना दिनै भिडिअखौ आं एसेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय